जायफोरा हाबा जाखाबाय, नोंथाङा हैदिनखालि समाय लाखाबाय, नोंखौनो आङो जिसुखौ बायदि मान होगोन हौवा होननानै दा समायखिरा खालामखाबाय। बेखायनो नोंहा मान होनांगोन, मानिनांगोन। नोंनि हौवा जिहेथु, नोंनि हौवा जाबाय जिहेथु, बियो जेब्लाबो नोङो मान होनांसिगोन, नोङो मानिनांसिगोन। अबसे बेबायदि होननानै आं ओरैखौ बुङाखै, मानिनांगोन होननानै इसोरनि बिरुद्धि नोंखौ माबा मोनसे मावनो थिनदों, बेखौबो नों मानिनांगोन, बे नङा। बाइबेलनि फोरोंनायनि बिरुद्धि नोंखौ मावनो थिनदों, बेयावबो नोङो गुरै जानानै बेखौ मावलांनांगौ, बेखौ बुङाखै। हौवानि सायाव जोंहा मानिनो गोनांसिन जिसु दङ। जुदि बिनि थिननाय, बिनि बुंनाया जुदि जिसुनि बेरेखाब्ला जों बेखौ खालामनो हाया अबसे। खिन्थु बाइबेला बुंदों, जाया जायखौ नोङो हाबा खालामनानै लाबाय, हौवा होननानै मानिनानै लाबाय, बेखौ नोङो माबायदिहै जिसुखौ बादि नोङो मान होनो नांगोन, मानिनो नांगोन, बेखौसो जोंनो बुंदों। सेंग्राफोर, जोंहा गोसोआव लाखिनो गोनां नैबे बाथ्रा। बेनिखायनो जाय सिख्लाखौ जों हाबा खालामो, बियो जिसुखौ मिथिनाय जानांगोन। अब्लानासो बे आइजोआ, बे सिख्लाया, बे हिनजावा बे बाथ्राखौ मोनथिगोन। सासे हिनजावा गावनि हौवाखौ जिसुखौ बादि मान होनाङो होननाय बाथ्राखौ बियो मोनथिगोन। आरो जिसुखौ मिथियै सिख्लाया बे बाथ्राखौ मोनथिनाय नङा आरो बेखौ खालामनो रोंनाय नङा बियो। बेनिखाय जों जाय हिनजावखौ हाबा खालामगोन, बियो जिसुखौ मिथिनाय बियो जानो नांगोन, जिसुखौ गिग्रा, जिसुखौ मान होग्रा बियो जानो नांगोन। बाइबेला जोंनो बेखौ बुंदों। बाइबेला मान होनाय, मानिनाय माने मा? मोनसेया जोङो रुथ, बेवहाय जोङो मोननो हायो, रुथ आरो नौमिनि बाथ्रायाव मोननो हायो। आं फरायला, फरायबाय थानो जोंहा सम गैया। रुथ आरो नौमिनि बाथ्रा जों बयबो मोनथिखानाय बाथ्रा। बेनिखायनो आं सानदों, खुगाजों खुगा बुङोब्लाबो जों बुजि मोनगोन होननानै। रुथ आरो नौमिनि बाथ्रा माबायदि मान होदोंमोन। नौमिया बुंदोंमोन, गावनि बिहामजोखौ बुंदोंमोन, "अ आंनि फिसा हिनजाव" होनना बुंदोंमोन। सानैखौबो बुंदोंमोन, अरफा आरो रुथखौ बुंदोंमोन, "नोंसोरा हौवा गैला। जायजों नोंसोर एग्रिमेन्ट खालामनानै फैदोंमोन, बे एग्रिमेन्ट खालामग्राफोरा थैलांबाय। बेनिखायनो नोंसोर दिनै उदां जाबाय। थांफिनदो, नोंसोरनि मानसिफोरनियाव थांफिनदो, नोंसोरनि फोथायनायाव थांफिनदो, नोंसोरनि न'खराव थांफिनदो। नोंस्रा बैसो दङ, नोंसोरो मोजां मोजां न'खरफोर बानायफिननो हागोन। आंबो आंनि जायगायाव थांफिननोसै" होननानै बुंदोंमोन। बिखुनजुनि बेबायदि गले गले खावलायनायाव, बुंनायाव, बानजायनायाव अरफाया मा खालामखो? अरफाया थांबाय, गावनि मानसिफोरनियाव थांफिनबाय, गावनि गामियाव थांफिनबाय, गावनि सोरबा बिदा फंबाय न'खर बेयाव थांफिनबाय। नाथाय रुदा मा बुंदोंमोन? "आंहालाय बहा न'खरबाव? आंहा बहा न'खरबाव? आंहा बहा गावनि दंबावो? आंहा बहा गावनि दंबावो? आं जैदिनखालि हाबा जानानै बे न'खराव फैबाय, नोंनि न'खरासो आंनि न'खर जाबाय, नोंनि इसोरासो आंनि इसोर जाबाय, नोंनि जाथि फरियालासो आंनि जाथि फरियाल जाबाय। बेनिखायनो नों जेराव थागोन, आं बेयावसो थागोन। नों जेराव थैगोन, आं बेयावसो थैगोन।" रुदा बे बाथ्राखौ बुंनायमोन, बिखुनजोखौ बुंनायमोन। हौवा गैलामोन, उदां जाबायमोन। मानोना जायजों एग्रिमेन्ट खालामदोंमोन, बे एग्रिमेन्ट खालामग्रा मोननै पार्टिनि गेजेराव जायो एग्रिमेन्टआ, हाबानि एग्रिमेन्टआ। मोनसे पार्टिया जेब्ला गैया जायो, अब्लाना मोनसे पार्टिया उदां जायो। हाबाया बे रमियानि बायदिब्ला, रमियाव बुंदों, हौवाया थैजासिम हिनजावा खानानै दोनजानाय, हिनजावा गोथाङै थाजासिम हौवाया बे एग्रिमेन्टजों खानानै दोनजानाय। बे मोननै पार्टिनि मबेबा सासे थैयोब्ला सासेया उदां जायो। आरो रुदाबो उदांमोन। नाथाय रुदा बुजिदोंमोन, आङो ओइदिनखालि दा आंनि न'खरखौ नागारना फैखाबाय बे न'खरनि थाखाय। बेनिखायनो नोंनि मानसियासो आंनि मानसि जासिगोन, नोंनि जाथियासो आंनि जाथि जासिगोन, नोंनि इसोरासो आंनि इसोर जासिगोन। नों जेराव थागोन, आं बेयाव थागोन, नों जेराव थैगोन, आं बेयाव थैगोन होननानै रुदा बुंदोंमोन। मोनथिगौना रुटखौ मा होननानै बुंदों बाइबेला? नायस्रानि मोनसे रुट। रुटनि तिनि अयदानि जोङो फरायनो 11 पदखौ। "दा नोङो अ बिनानाव जिंगा दासि। मोजां हिनजाव होननानै नोगोराव साफ्रोमबो नोंखौ मिथिगौ।" रुथखौ बुंनायमोन, हौवा सासे हौवा मानसिया बुंनायमोन। रुदा गावनि बिखुनजो नौमिजों बे बेथलेहेमाव फैबाय, बेथलेहेमाव फैबाय। आरो बवासआ बे बाथ्राखौ बुंनायमोन, मोजां हिनजाव होननानै नोगोराव साफ्रोमबो नोंखौ मोनथिगौ। रुथखौ मा होननानै मिथिगौमोन? साफ्रोमबो नोगोराव, नोगोरनि साफ्रोमबो रुथखौ मा होननानै मिथिगौमोन? मोजां हिनजाव होननानै। नोंखौबा मा होननानै मिथियो? साननो गोनां बाथ्रा नङा ने बियो? गामिनिफ्रा नोंखौ मा बुङो? खाथि खालानि सिनायनाय मानसिफ्रा नोंखौ मा बुङो? रुथखौ हले नोगोरनि साफ्रोमबो होनना बुंदों, मोजां हिनजाव होननानै बुङोमोननो। मोजां हिनजाव बबेनिफ्रायबासो फैनाय, गुबुन जाथिनि हिनजाव, गुबुन जायगानि, गुबुन मोदायखौ खुलुमग्रा बे हिनजावा दायो बेयाव फैनानै बयजोंबो मा होननानै मिथिजादोंनो? मोजां हिनजाव होननानै मोनथिजादों। आरो मानि थाखाय? नैबेफोर गुन थानायनि थाखाय। हौवानियाव फैनानै हौवानिखौ गावनि होननानै अनफैनो, मान होफैनो, नाजावफैनो हानायनि थाखाय। नोंनियानो आंनिसै, नोंनि जाथि फरियालासो आंनि जाथि फरियालसै, नोंनि खुरमाफोरासो आंनि खुरमासै, नोंनि न'निफोरासो आंनि न'निसै, नोंनि इसोरासो आंनि इसोरसै, गनायफैनो हानाय, नाजावफैनो हानाय, बियो हिनजावफोरनि, साफ्रोम हिनजावफोरनियाव थाथारनांगौमोन मोनसे मोजां गुन बेयो। आरो जेब्ला बे हाबा जानाय हिनजावफोरनियाव बे गुना थाया, न'खराव समयसा जायो। हौवानियाव फैनानै हाबा जाना फैनायनि उनावबो दासिमबो गावनिखौसो आंनि होननानै बुंबाय थायोब्ला, दासिमबो बै गामिखौसो आंनि जोंनि गामि होनना बुंबाय थायोब्ला, बे गामिखौ गावगायनि होननानै सानफैनो हायाब्ला, बै गारबोनाय न'खरखौसो जोंहानि न'खर होनना बुंबाय थायोब्ला, जेराव गाव हाबा जानानै फैबाय, न'खर बानायनो फैबाय, बेखौ गावनि होनना बुङाबा, नैबेदिबो हिनजावफोर दंबावो, बहा थांनो होनना बुंबा न'आव थांनो होनना बुंलांग्रा, न'आव थांगोननो बियो, जेनिफ्राय बियो बिदाय लानानै न'खर बानायनो बेहाय फैबाय, बहा थांनो होनबा गामियाव थांनो होनना बुंलांग्रा हिनजावफोरबो दंबावो। गैला जोंनि गामिया। बेवहायनो मा खालामो? ए गाबथों, गाबबाबो खामानि गैया। हैदिनखालिनो लोगो लोगो खागज हरफाखायो, जोंनि नंला बियो, नोंसोर लांनानै नोंसोरनि गेजेराव मा खालामना लाहैदो, मेम्बारशिप खालामना लाहैदो होननानै गाबगु थुगुबाबो खागजखौ, बे ट्रेन्सफार पेपारखौ लाना फैफानो गोनां जाखायो। नङाबा जोंखौसो गोसोखांबाय थागोन बियो, जोंखौसो गावगायनि होननानै सानफ्लांबाय थागोन, जोंखौसो गावगायनि होननानै बुंफ्लांबाय थागोन। बेनिखाय ट्रेन्सफार हरखायो जों लोगो लोगो। ट्रेन्सफार खागज हरजाबावलायनानैबो आरो बेखौसो गावगायनि होनना बुंबावो दासिमबो। जोंनि गामि, जाहानिया, जोंहानिया, दासिमबो बेखौसो बेबायदि गोसोखांबाय थायो। बेथ' मोजां जायाखै। नों बेखौसो गावनि होननानै अनफैनो हानांसिगोन, गावनि होननानै मान होफैनो हानांसिगोन। हौवानि न'खर, परियाल, बिनि जाथि खुरमाफोरखौ गावनि आंगो बायदि नोङो सानफैनो हानांसिगोन। रुदहा बे गुना दङमोन, रुदहा बे गुना दङमोन। आंनि नंला बिसोरो, थांफिनदो नोंनि मानसिफोरनियाव होनना बुङोमोन। नङा, आंनि नंला, नोंसो आंनिसै। बे गुना साफ्रोम हिनजावफ्रा थानो नाङो। बेनिखायनो जोंहा सिख्लाफोर, नों गनायहैनो हागोन ने? बे साननो गोनां, हाबा जानायनि सिगां साननो गोनां, नों गावगायनि होनना अनहैनो हागोन ना हाया, गनायहैनो हागोन ना हाया? मोनसे न'खराव हाबखांनायनि उनाव नों बुंबाय थाबा जानाय नङा, जोंनिया बिब्दिसो, नोंस्रानिया बेबायदि, जोंफोरनिया बेबायदिसो, नोंसोरनिया बेबायदि होननानै नोङो रुजुबाय थानो नागिरोब्ला, दासिमबो बैखौसो मोजां मोनहरबाय थायोब्ला, बेखौ अननो हायाखैब्ला, मान होनो हायाखैब्ला, बेयो मोजां नङा। नोंनि हौवानिखौ नों मान होफैनो हानो नांगोन। बेयाव जोंहा गोबां बाथ्राफोर फैयो, गोबां खोथाफोर फैयो। बेनिखायनो हाबा जानाय बाथ्रायानो गोरलै नङा। गनायहैनो हागोन ना हाया, अनहैनो हागोन ना हाया, मोजाङै मोनहैनो हागोन ना हाया, मान होहैनो हागोन ना हाया। आरो जायफोरा हाबा जानानै फैखाबाय, जोंहा बेयाव धोरोमनिबो खोथा फैयो, धोरोमनिबो। नोङो थानो हागौ बेयावहाय सोरबा गुबुन फोथायनायनिमोन सिगां, दायो दिनै ख्रिस्टियान हौवाजों हाबा जानानै फैबाय। नोंथाङा दिनै बिनि इसोरखौ गावगायनि इसोर होननानै अनफैनो हादोंना हायाखै, गनायफैनो हादोंना हायाखै, मानिफैनो हादोंना हायाखै, बिनि खोथा फैबावो। डेन'मिनेसननि खोथा फैयो। माखासे जोंहा हिनजावफोरा बेबायदि बुंफैयो फैनानै, दाथ' बाप्तिसआव फैबाय नालाय, जोंनियाथ' आन्थु खरायनानैसो खुलुमो, नोंसिनियाव आं गिर्जायाव हाबनाय बायदि मोना होमबा जाला। दिनै सोरबा बाप्तिस हौवाजों हाबा जाना फैनायनि उनाव नोंसिनियावबा आं गिर्जा हाबनाय बायदि मोना, माबा मिथिं दावथिङाव जिरायनाय बायदिसो मोनो होनना बुंबा बे जानाय नंला। बेखौ नों बै समाव साननांगौमोन हाबा जानायनि सिगां, बिसिनियाथ' गिर्जाया बिब्दिसो, आं बिसोरनि गिर्जाखौ मोजां मोनहैनो हानाय नङा, अनहैनो हानाय नङा। हाबा जानायनि सिगांसो बेफोर साननांगौ बाथ्रा। हाबा जानायनि उनाव बेफोरखौ बुंबाय थायोब्ला न'खराव बेले बेजेल'सो जायो। समायसाल'सो जायो। हाबा जाखांना फैनायनि उनाव बेखौनो अनफैनो, बेखौनो मोजां मोनफैनोसो गोनां जायो। आं खोनादों, आं मोनथिगौ, आं गोबांजों रायज्लायोखाय बेबायदि समायसा गोबांहा बेबायदि जाफैयो। गोबां हिनजावफोरा गनायफैनो हाफैया, अनफैनो हाफैया। दाख्लैथ' आंनि सासे लोगोनि मोनसे समायसा जानानै थांबाय। आंनि सासे लोगोआ हाबा जालांगोन, खिन्थु गावनि मन्दलिनिफ्राय बियो नामखौ लाङा। फैफाफिननायनि बेहा मतलब दङ आरो, फैफाफिननायनि नामखौ लांनो नागिरा। सोर हिनजावा नाम लाङा लासे हौवानि नामा मोनसे गिर्जायाव, हिनजावनि नामा मोनसे गिर्जायाव माबोरै जानो हागौ? बियो हाबायानो जायासै, हाबायानो बायबाय। रायज्लायल'सो हांदोंमोन, मन्दलि मोननै लानानै, न'खर मोननै लानानै रायज्लायहांदोंमोन, हाबानि बाथ्रा रायज्लायहांदोंमोन। 4 बोसोर मोजां मोनलायनायनि उनाव दाथ' बुंबाय, आं नाम लाङा, आंनि नामखौ लाङा, आं नोंस्रानि मन्दलियाव, आं नोंसोरनि मन्दलियाव आङो आंनि नामखौ लांनो हाया, आंनि नामा बेयावनो थाथों। बेबायदि जाबाय आरो हाबायानो जायाखिसै। हिनजावफोरा जेब्ला न' बारनायनि उनाव बै बारबोनाय न'खौसो गावनि सानबाय थायो। बे जेरै न'आव हाबफैबाय, बेखौ गाव गावनि न'खर होननानै सानफैनो हाया। बेयाव नोङो गोसो होफैनो हानाय नङा। बे न'खरखौ लुखांनायाव, बे न'खरखौ बानायनायाव नों गोसो होफैनो हानाय नङा। बेनिखायनो हिनजावफोरा बे थानांगौ मोनसे मोजां गुन, गावनि हौवाखौ आरो गावनि हौवानि बयखौबो गावखौ बादि अनफैनो हानाय, मानिफैनो हानाय, बे हिनजावफोरनियाव थाथारनांगौ मोनफा मोनफा गुन बियो। बेनि उनावहाय बुंदों, "Love your husband", नोंनि हौवाखौ अन। जोङो टाइटास 2:4 सिरि बेयाव नायोब्ला नुनो मोनो आरो 1 करन्थियानि 7:2 सिरि, 3:4 सिरि बेयाव नायोब्ला जों नुनो मोनो। बेयाव नायोब्ला जों नुनो मोनो, हौवाखौ अननांगौ, हौवाखौ, गावनि हौवाखौ अननांगौ। टाइटासावथ' बेखौसो बुंदोंमोन, टाइटासखौ बुंदोंमोन, टाइटास, नोङो फोरों, बै बैसो गिदिर आइजोफोरखौ फोरों आरो जायफोरा हाबा जागोदान बिसोरखौ फोरों। मा फोरोंनांगौनो? गावनि हौवाखौ अननो फोरों। हाबा जागोदान हिनजावफोरखौ गावनि हौवाखौ अननो फोरों, खारन अनाब्ला प्रब्लेम जायो, अनाब्ला समायसा जायो। गावनि हौवाखौ अनलायनाय गैयाब्ला न'खर जाया। बिनि उनावहाय जोबनायाव हिनजावफोरनि जे हाबा जानाय हिनजावफोरनि बिबान, टाइटासनि 2:5 सिरि, 1 तिमथि 4:14 सिरि, टाइटासनि 2:3 आरो 4 सिरि, टाइटास 2:5 पद, प्रथम तिमथि 4:14 पद, टाइटासनि 2:3 आरो 4आव बुंदों न'खर बेंनायनि जे खामानि, बे बेंनायनि खामानिखौ माखौ बुंदों? हिनजावफोरनि मोनसे गेदेर बिबान, आइजोफोरनि मोनसे गेदेर बिबान हिसाबै होदों। जों बोसोन बिजाबावबो बेखौनो मोननो हायो। बोसोन बिजाबावहाय, बोसोन बिजाबनि 14 बालाबाव, जों मैयाबो फरायदोंमोन, बोसोन बिजाबनि 14 बालाब, गियानि हिनजावा न'खरखौ फेदेरलाङो, आन्थाय आखल गैयि हिनजावा न'खरखौ संहार खालामो। बाइबेला न'खर फेदेरनाय आरो न'खर सिफायनायनि जे मोनसे दायित्त होदों, बेयो हिनजावफोरनि सायाव, आइजोफोरनि सायाव बेखौ बुंदों। सासे हिनजावहा न'खरखौ लुखांनो हानायनि बोलोबो दङ आरो न'खरखौ सिफायनो हानायनि। हौवाखौ बुङाखै, हौवा मानसिखौ बुङाखै, थोंजोङै हिनजावफोरखौ बुंदों। गियानि हिनजावा न'खरखौ फेदेरलाङो, आन्थाय आखल गैयि हिनजावा न'खरखौ संहारसो खालामो। मानो मोनसे न'खर फेदेरनाय आरो न'खर संहार खालामनाया हिनजावफोरनि सायाव इसोरा बेखौ बुंदों? हिनजावफोरनो मानो दोनदों बे बिबानखौ? कारना जाहैबाय बे हिनजावफोरा बांसिनै न'आव थानाय जायो, हौवाफोरा बाहेरनि खामानिखौ मावनाय जायो। न'खराव नांगौफोरखौ बुथुमनायनि जि खामानि, बे खामानिखौ हौवा मानसिफोरा बांसिनै मावनाय जायो। नाथाय हिनजावफोरा न'आव थानानै न'खौ बेंनाय, न'खरखौ बेंनाय, न'खरनि मानसिफोरखौ सामलायनाय, बेखौ बांसिनै हिनजावफोरा मावनाय जायो। आं खोनादों, बबेबा बबेबा न'खरावहाय बिमायानो सेस खालामबाय होननानै बुङो फिसाफोरखौ। बिफायाथ' बाहेरनि मानसि होननानै बुङो बिफाफोरखौ, हौवाफोरखौ बाहेरनि मानसि होननानै बुङो। नाथाय जाया न'आव दंमोन, फिसाफोरनि मावखोमानाय, फिसाफोरनि गाव मिथिखुमानाय गोरोन्थिफोरखौ बियो बिफानि सिगाङाव बुङाखिसै। फोसाबनो फेंनो बिफानो बियो खबर होआखिसै। एखोमा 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 खालामबाय, जेराव गथ'फोरा गाज्रिखौ मावै मावै देरबाय आरो दिनै जेब्ला नुजासारबाय, फोसाबनो फेंनो जेबो गैला। बिफाया दुखु मोनदों, आं मोनथिथारासै होननानै। बहा मोनथिनो? खारन बिफाया बाहेराव गोबां समाव, बांसिन समाव बिफाया बाहेरनिसो खामानि मावनाय जायो। नाथाय बिमा हिसाबै बिमाया न'खराव थानानै गथ'फोरखौ नोजोर होनानै नायनानै नुदोंमोन, मिथिदोंमोन। नाथाय बिथाङा बेफोरखौ मा खालामाखिसै? गोसो होआखिसै। जायनि थाखाय न'खर आरो न'खरनि गथ' गथायफ्रा नस्थ' जालाङो, संहार जालाङो। बेनिखाय। जोंहा बिमाफोर नोंसोरनो होदों, नोंसोरनो गेदेर बिबान होदों। न'खर बानायनाय आरो न'खर सिफायनायनि जि खामानि, इसोरा नोंसोरनि सायाव बेखौ दोनदों। न'खर बेंनाय, हाबा जानाय हिनजाव हिसाबै न'खर बेंनाया हाबा जानाय साफ्रोम हिनजावफोरनि मावनो गोनांथार बिबान। दा डिउटिस अफ पेरेन्टस, हौवानि बिबान, हिनजावनि बिबान बे आलादा आरो बिमा बिफानि बिबान बेयो आलादा। बाइबेला मोनफा मोनफा बे बिबानफोरखौ रोखा रोखायै राननानै होनाय जादों। दा बिमा बिफानि जि बिबान, बे बिमा बिफानि बिबाना जाहैबाय, बिमा बिफाफोरा गथ' न'खरनि नांगौफोरखौ जगायनाय, गथ'फोरनि नांगौफोरखौ जगायनाय। बेखौ जोङो द्वितीय करन्थिया 12 आयदा 14 पदाव बुंदों। बिमा बिफाफोरा गथ'फोरनि नांगौखौ जगायनांगौ, बे मोनसे। गुबुन मोनसे बाथ्राया जाहैबाय, गथ'फोरखौ दुखु होनो नाङा। बे मोनसे जों एफिसियाव जेब्ला जोङो नायो, अब्लाना जों बेवहाय मोननो हादों, एफिसिया 6 आयदा 4 पद। बिमा बिफाफोर, नोंसोरो राग जोंथावथाव बाथ्राफोरजों फिसाफोरखौ राग फोजोङा लाबानो ख्रिस्टियान आखल आखु आरो फोरबुनियाव माबोरै थानांगौ, बेफोरखौ नों फोरोंनानै खांदो। गथ'फोरखौ दुखु होनाय बिमा बिफानि मोनसे गोसोआव लाखिनो गोनां बिबाना गथ'फोर। जाय न'खराव बिबान दङ, जाय बिमा बिफा दिनै गथ'आ न'खराव गथ'फोर दङ, नोंथांमोना गोसोआव लाखिनांगौ बाथ्राया बे: नोंसोरनि गथ'फोरखौ राग जोंथावथाव बाथ्राफोरजों, राग जोंथावथाव खामानिफोरजों गथ'फोरखौ लाजि फोनांनाय, दुखु होनाय, बे खामानिखौ मावनो नाङा होननानै बाइबेला बुंदों। बिमा बिफाया गथ'फोरखौ दुखु होनाय, गथ'फोरखौ लाजि फोनांनाय, बे खामानिखौ बिमा बिफाफोरा मावनो नाङा। इसोरनि बाथ्राया बेखौ बुंदों। माबोरैहाय लाजि फोनांनो हागौ? माबोरैहाय दुखु होनो हागौ? जोङो गथ'फोरखौ मा खालामोब्ला गथ'फोरा दुखु मोनो? दहाय आं मोनसे उदाहरन बुंदोंमोन। बिमा बिफाफोरा जेब्ला नांज्लायो, गथ'फोरा बेखौ मोजां मोना, दुखु मोनो गथ'फोरा। बिमा बिफा हौवा हिनजाव जेब्ला बुलायो, गथ'फोरा मोजां मोना बेफोरखौ। बेफोरबायदिखौ खालामनानै जेब्ला न'खरखौ असान्थि खालामो, गथ'फोरा दुखु मोनो। बिफाफोरा जेब्ला लोंनानै न'खराव हाल्ला हुल्ला खालामो, गथ'फोरा दुखु मोनो। बिफा जानानै बिफानि जि दायित्त', बे दायित्त'आ मासो? गथ'फोरखौ फेंनाय, फोसाबनाय, गथ'फोरनो मोजां बोसोन होनाय। खिन्थु गावनो जानाय लोंनायाव गोदोसोनानै थायोब्ला नों माबोरै गथ'फोरनो मोजां बोसोन होनो? गावनो गाज्रियाव सिगां जानानै दङब्ला नों गथ'फोरनो माबोरै मोजां लामाखौ नों दिन्थिनो हानो? नों हाया। बेनिखायनो मा बाइबेला बुंदों? जेब्ला जोङो जोंनि बिफाफोरखौ बिदि लोंनानै जानानै जोङो गोदाव सोराव जानाय नुयो, गथ'फोरा लाजि मोनो, दुखु मोनो गथ'फोरा। गोबां फिसाफोर दङ, बिमा बिफानि आखलखौ लानानै, बिमा बिफानि मावनाय दांनायखौ नुनानै लाजि मोननानै गोसो बायग्लिनानै थानाय गथ'फोर दङ। लाजि मोनो, समाजाव ओंखारनो लाजि मोनो, गामियाव ओंखारनो, गिर्जायाव ओंखारनो लाजि मोनो। जोंहालाय न'खरानो बिब्दिसो। लाजि मोनो, दुखु मोनो गथ'फोरा। बिमा बिफानि आखल आखु नायनानै, बिमा बिफानि मावनाय दांनायखौ नायनानै गथ'फोरा लाजि मोनो। बेनिखायनो नों साननाङा, आं जादों, आं लोंदों, बियो रावनियावबो नांदेराखै होननानै नों साननो नाङा। गथ'फोरा बिमा बिफाखौ जेब्लाबो मोजां जानायखौ लुबैयो। गथ'फोरा बिमा बिफाखौ जेब्लाबो गोग्गो गोथों जानायखौ लुबैयो। नाथाय जेब्ला जोङो लोङै जायै न'खराव दावराव दावसि खालामगोन, बे गथ'फोरा दुखु मोनो, बे गथ'फोरा लाजि मोनो। सोरनिबा बिफाया जुदि सोरबा सेंग्रा फिसाज्लानि बिफाया अबावबा लामायाव लोंनानै गोग्लैनानै थादोंब्ला बे गथ'आ लाजि मोनगोन। आं सानसेखालि मोनसे न'खराव थांदोंमोन रायज्लायो होननानै। सासे सेंग्राजों, बिए फरायबाय थानाय सासे सेंग्रा थांदोंमोन आं। गोबाव सम गिर्जायाव नुवाखैमोन बिथांखौ, गोबाव सम गिर्जायाव नुवाखैमोन। अबस्से एग्जामबो दंमोन, गथ'आ एग्जामबो दंमोन, अब्लाबो गोबाव सम नुवाखैमोन। बेनिखायनो आङो थांदोंमोन। थांनानै आं सोंहैदोंमोन। बिमा दङ, बिफाया गैखाया बे समावहाय। बिमा दङ, फिसाज्ला सानै दङ जिरायनानै। आं सोंदोंमोन, गोबाव जाबाय गिर्जायाव नुयैया फंबायखौ होननानै। ओमफ्राय माथो जामारदों होननानै खबर लानो फैदों होनना बुंदोंमोन। बिथाङा गाबबाय, गाबबाय। आं बुंदोंमोन, आं सानदों एग्जामफोर थानायखाय थाङाखै खोमा, नाथाय एग्जाम जोबनायनि उनावबो जे नुवाखै, बेनिखाय फैस्राबाय। बिथाङा गाबदों आरो गाबनानै बुंदों, आंनि न'खरनि बाथ्राफोरखौ लानानै आं ओंखारनो लाजिनाय मोनोसै होनना बुंदों बिथाङा। आंनि बाबानि जि आखल आखुजों दिनै आंखौ लाजि फोनांबाय थादों, बेहा जे सासे सेंग्रा देरनाय फिसाज्ला दङ, बेखौबो सानालासिनो जे गाज्रि खामानिफोरखौ मावनानै आंखौ लाजि फोनांबाय थादों, आं दुखु मोनो। आं मा गोसोजों थांनो? बिथाङा बुंदों, आं गिर्जायाव मा गोसोजों थांनो? जेराव आंनि आफाया बिब्दि सानफ्रोमबो जायै लोङै बबावबा लामायाव गोग्लैनानै थानाय, बबावबा बहाबा उन्दुनानै थानाय, आं मा गोसोजों थांनो? आं लाजिनाय मोनो, बिथाङा बुंदों। नैबेफोरबायदि आखल आखुआ गथ'फोरखौ मा लाजि फोनाङो, दुखु होयो। सोरबा सिख्ला देरनाय फिसाजोनि सिख्ला फिसाजो गोनां बिमाया सोरजोंबा लाइन मारियोब्ला बेबो दुखु होयो, लाजि फोनाङो। आं सासे सेंग्रा गथ'खौ नायनानै गाबनो गोनां जादोंमोन। सेंग्रा देरबाय, ग्रेजुवेट जालायबाय गथ'आ, बिनि बिमाया सोरजोंबा लाना खारदों। नायनो हायाखैमोन आं बिनि मेगनाव, बे सेंग्रानि मेगनाव। बे सेंग्रायाबो आंखौ नायनो हायाखैमोन। ओरैबायदि लाजिबाय, ओरैबायदि लाजिदों बियो, गाव मावनाय गोरोन्थिनि थाखाय नङा, बिमानि थाखाय। आंनि बिमाया जे बेबायदि दिनै सेंग्रा फिसाज्ला, ग्रेजुवेट फिसाज्ला थानानैबो सोरजोंबा जे लाना खारबाय, लाजिदोंमोन बिथाङा। आं बिथांखौ बोसोन होनो थाखाय, काउन्सिलिं खालामनो थाखाय आं लोगो हमदोंमोन। बिथाङा गोबां दुखु मोनदोंमोन, लाजिनाय मोनदोंमोन, ओंखारनो लाजिनाय मोनदोंमोन, गामियाव गिर्जायाव ओंखारनो लाजिनाय मोनदोंमोन। जोंनि आखल आखुआ जोंनि गथ'फोरखौ दुखु होयो। बेनिखायनो आं आंल' नंला, साफ्रोम बिफाफोरा बेखौ साननांगौ, साफ्रोम बिमाफोरा, आं आंल' नंला, आं माबा मोनसे गोरोन्थि मावोब्ला, आं माबा मोनसे गाज्रि मावोब्ला बेयाव लाजिफानो गोनां जानाय फिसाफोर थायो, हिनजाव थायो। आं आंल' नंला, आं माबा मोनसे गाज्रि खामानि मावोब्ला, आं माबा मोनसे गोरोन्थि खामानि मावोब्ला लाजिफानो गोनां जानाय आंहा हौवा दङ, आंनि गथ'फोर दङ। बेफोरखौबो जोङो साननांगौ। माबा मोनसे मावग्रोनायनि सिगां मा दुखु होदों नामा, आंनि गथ'फोरखौ लाजि फोनांदों नामा, बेखौ जोङो साननो, सिन्था खालामनो हानाय जोङो जानो नांगौ। बाइबेला बुंदों, बिसोरखौ दा लाजि फोनां, लाजि फोनांनाङा गथ'फोरखौ। बिथांमोनखौ थुलुंगासो होनांगौ। बिथांमोनखौ जोङो बिमा बिफाफोर जानानै मोजाङाव जोङो दैदेनग्रोनांगौ। बिनि उनाव बुंदों, बिमा बिफाफोर, नोंसोरो राग जोंथावथाव बाथ्राफोरजों फिसाफोरखौ राग फोजोङालाबानो ख्रिस्टियान आखल आखु आरो फोरबुनियाव माबोरै थानांगौ, बेफोरखौ फोरोंनानै खांदो। बिमा बिफानि गोनांसिनथार इसोरा होनाय मोनसे दायथ'आ बे। जों जेब्ला हुदा बिजाबाव जों नायो, हुदा बिजाबनि 6 बालाब 7 सिरियाव बेयावबो बुंदों, बिमा बिफाफोर, नोंसोरो नोंसोरनि गथ'फोरखौ मा खालामनांगौनो? इसोरा नोंसोरनो होनाय मोनफ्रोमबो हुकुमखौ बिसोरनो फालिनो फोरोंदो, मानिनो फोरोंदो। सानाव हराव, उन्दुनायाव, बेरायनायाव, जिरायनायाव, न'आव, लामायाव जेब्लायबो नोंसोरो इसोरनि बोसोनफोरखौ फोरोंदो। आरो इफिसियावबो बे बाथ्राखौनो बुंदों। जों बिमा बिफा जाबायब्ला, ख्रिस्टियान बिमा बिफा जाबायब्ला, मोनसे ख्रिस्टियान न'खराव इसोरनि बाथ्रा फोरोंनाया, बिमा बिफाहा इसोरनि बाथ्रा फोरोंनो गोनां मोनसे बिबान दङ। बिमा बिफा, बेयो सानडे स्कुलफोरनि नङा। सानडे स्कुलाथ' मानसि बानायनायसोनो। रबार्ट रेक्स होननाय सासे इंलेण्डनि मानसिया बानायनायसो सानडे स्कुला। न'खरा इसोरा बानायनाय। गिबि दायित्त, गिबि बिबान सोरनो होदों इसोरनि बाथ्राखौ फोरोंनायनि? बिमा बिफाफोरनो होदों। न'खराव गथ'फोरनो, गावनि गथ'फोरनो इसोरनि बाथ्रा फोरोंनायनि बिबानखौ बिमा बिफाफोरनो होदों। बेयावहाय गोसोखां, सेंग्रा सिख्लाफोर, जाय सेंग्राया इसोरखौ मिथिया, बियो इसोरनि सोमोन्दै नोंनि गथ'नो फोरोंनो रोंनाय नङा। जाय सिख्लाया जायखिजाया बोखांना लाबोबानो सानो दाने जों जायो सानो दा जों सेंग्राफ्रा, जाया। जाय सिख्लाया इसोरखौ मिथिया, जिसुखौ मिथिया, बियो नोंनि गथ'फोरनो, बे सिख्लाया, बे हिनजावा नोंनि गथ'फोरनो इसोरनि बाथ्राखौ फोरोंनो रोंनाय नङा। बेनिखायनो इसोरखौ मिथिग्रा जानाया गोनांथार ख्रिस्टियान न'खरनि थाखाय। इसोरखौ मिथिग्रा, इसोरखौ फोथायग्रा, गोग्गोम ख्रिस्ट' फोथायारि जानाया गोनांथार। अब्लानासो बे हिनजावा, बे हौवाया, बे बिमाया, बे बिफाया गावनि गथ'फोरनो ख्रिस्ट'नि बाथ्राखौ, बोसोनफोरखौ, फोरोंनायफोरखौ फोरोङै फोरोङै गथ'फोरखौ खांनो रोङो, खांनो रोङो, गथ'फोरखौ फेदेरनो रोङो। इसोरनि बाथ्राखौ फोरोंनानै खांनाया इम्परटेन्ट, मानोना बे इसोरनि बाथ्रायाल'सो जोंखौ मा होनना बुंदों? बियो गोबौ, बियो खामानि मावग्रा, मावसोग्रा होनना बुंदों। बियो बेगेङाव हाबोनो, बियो गोसो सिंजों हाबोनो, बियो फोसाबोनो। इसोरनि बाथ्रायासो फोसाबनायनि खामानिखौ मावो। जों जेब्ला गितफोर 119 नम्बर 9 सिरियाव नायो, गितमाला 119नि 9आव नायो, बेयाव बुंदों, जोहोलावफ्रा गावसोरनि आखल आखुखौ माबोरै फोसाबनो? इसोरनि बाथ्रा बायदि साबधान जाब्लासो। अब्ला इसोरनि बाथ्रा बायदि साबधान जानानै जोंनि सेंग्रा सिख्लाफ्रा गावसोरनि आखल आखुखौ फोसाबनो हायोब्ला, फेंनो हायोब्ला, जोङो बे। ख्रिस्ट'नि इसोरनि बाथ्राखौ जोङो जोंनि सेंग्रा सिख्लाफोरनो, जोंनि गथ'फोरनो जों फोरोंनांगोन। अब्लानासो बिथांमोना बै इसोरनि बाथ्रा बायदि साबधान जानानै जिउ खुङोबासो बिथांमोना मा, बिथांमोना गोग्गो मोनसे आखल आखुखौ मोननो हागोन। इसोरनि बाथ्राखौ जेब्ला जों फोरोंनानै खांनाय नङा, नोंगौ बिथांमोना देरनो हागौ, नोंगौ बिथांमोना जौगानो हागौ, नोंगौ बिथांमोना गेदेर गोलाव फरायलांनो हागौ, नाथाय आखलाव आखुआव समाजजों मानसिफोरजों गनायजाथाव जायाबो जानो हागौ, मुगैजाथावबो जानो हागौ। आरो दिनै बेबायदि गोबां दङ, गेदेर गोलाव फरायबाय, नाथाय इसोरनि बाथ्रानि आंखालाव दिनै जोंनि गोबां मानसिफ्रा मा खालामदों? इसोरखौ गिनो रोङै जानायखाय गाज्रि खामानिफोर मावनो हादों। बिथांमोना जि जायगायाव दङ, जि पजिसनाव दङ, बे पजिसनाव थानानै बिथांमोना इसोरनि गाहाम रादाबनि साखि जानो हानांगौमोन, गाहाम रादाबनि साखिसो जानो हानांगौमोन बिथांमोना, नाथाय बिथांमोना हायाखै गाहाम रादाबनि साखि जानो। इसेबां गेदेर गेदेर पजिसन लानानै बिथांमोना थाबाय, मावलांबाय, गाहाम रादाबनि साखि, ख्रिस्ट'नि स्रांनि साखि जानो हानांगौमोन, नाथाय बिथांमोना हायाखिसै। बिथांमोना ख्रिस्ट'नि नामखौ बदनामसो होनानै थांबावबाय। मानो? मानोना बिथांमोनखौ उन्दैनिफ्राय इसोरनि बाथ्राखौ फोरोंनानै फेदेरनाय जायाखिसै। इसोरनि बाथ्राखौ फोरोंनानै बिथांमोनखौ, बेनिखायनो बिथांमोना इसोरनि बाथ्रा बायदि थांनानै थानो रोङाखै। इसोरनि बाथ्रा बायदि थांनानै थानो रोंनांगौब्ला बिमा बिफानो होदों बिनि दायथ'खौ, फोरोंनायनि दायथ'खौ, बिबानखौ। बिमा बिफा जानाया गोरलै बाथ्रा नङा। इसोरा गोबां बिबान होदों बिमा बिफाफोरनो, जाहोनाय लोंहोनाय, फेदेरनाय फोलावनाय, बेजों लोगोसे इसोरनि बाथ्राखौ फोरोंनायनि। जि न'खराव खनसेबो इसोरनि बाथ्रा लोगोसे रायज्लायनाय जाया, आं सानदों बे न'खरखौ खृष्टियान न'खर होननानै बुंनो हाया। ख्रिस्ट'नि फोरोंनाय जेराव सावरायनाय जाया, रायज्लायनाय जाया, फरायनाय जाया, बे न'खरखौ माबोरै खृष्टियान न'खर होननानै बुंगोनथाय? जोङो न'खराव लोगोसे बिमा बिफा फिसा जिरायनानै अनेक गाज्रि बाथ्राफोरखौ जों रायज्लायनो हायो, खिन्थु ख्रिस्ट'नि बाथ्रा जोङो लोगोसे रायज्लायनो हाया, बाइबेलनि बाथ्रा जों रायज्लायनो हाया। गाज्रि गाज्रि फिल्मखौबो गंसे मबाइलावनो नायबावनो हायो। गाज्रि मानि फिल्म माने बै लेथ्राखौ बुङाखै आङो, असदा खोथा बाथ्रा गोनां, बेखौथ' गाज्रियानो दा। असदा खोथा गोनां, बाथ्रा गोनां, मोजां मोनलायनाय, गोसो थोलायनाय बायदि गाज्रि खामानि, बेखौबो बिमा बिफा गथ'फोर गंसे मबाइलाव लोगोसे नायनो हायो। खिन्थु जोंहा मा गैया? लोगोसे बाइबेल बेखेवनानै मोननैसो बाइबेल सिरि फरायनानै बानजायलायनाय, थुलुंगा होज्लायनायबा जोंहा गैया। बे बर'फोरनि गुसुं गुसुं बे फिल्मफोरा असदा असदा खोथा बुंथारो माथो, खोनासंथावै खोनासंथावै। बेखौनो लोगोसे बिमा बिफा गथ'फोर, सेंग्रा देरहांनाय, सिख्ला देरहांनाय गथ'फोर सिगाङाव ओरै दोनबावलायनानै नायबावो लोगोसे, माबोरै हजम जायोथाय? आं हाया, आं हानाय नङा बेखौ। खोनासंथावै बाथ्राखौ आंनि गथ'जों जिरायजाबनानै आङो नायजाबनो हानाय नङा। आंनि बिमा बिफाजों बे सोरबा सेंग्रा सोरबा सिख्लाखौ गोबाहां खालामनाय, खुदुमाहां खालामनाय आं नायनो हानाय नङा। आंनि बिमा बिफाजों लोगोसे आंनि बिबेका, आंनि कनसाइन्सआ बेखौ थोना। माखौ खालामनांगौ बेखौ खालामाखै जोङो। जोंनि खृष्टियान न'खराव माखौ खालामनाङा बेखौसो खालामबाय दङ, जेखौ खालामनाङा बेखौसो खालामबाय दङ। आंनि बिबेका थोना बेखौ। आं टिभि नायनो जिरायजाबनोबो असुबिदा मोनोसै दानिया, आरो समबो गैखाला। आं निउसल' नायोमोन, दानियाथ' निउसआ मबाइलावनो फैखाबाय थायोसै, बेवहाय टिभियानो रिसार्जआनो गैया। खिन्थु मोनसे सम फैबाय, माबा कलगेटनि एडभार्टाइसाबो लेथ्रा नङाबा जाया दानिया, मोनसे सेम्पुनि एडभार्टाइसाबो, खर' लोबग्रा बै सेम्पुनि एडभार्टाइसाबो माबा हाफ गाननाय नङाबा जाया दानिया, एसे देहा नुजाहोलायनाय नङाबा जाया। बेखौ बिमा बिफाजों लोगोसे जिरायनानै माबोरै नायगोन? निउसावबोथ' फैयो एडभार्टाइसआ, स्ट्रिक मोनखांलायो आरो बोरैबा। आं आइजों लोगोसे बेबायदि हिनजावनि पिक्सार नायदों, आं आफाजों लोगोसे जिरायनानै बेबायदि गाज्रि टिभियाव नायदों, बोरैबा मोनो आरो गनाया आंनि गोसोआ। ओमफ्राय निउसफोरखौबो आं लोगोसे जिरायजाबनानै नायनो हालामोन, बोरैबा मोनोमोन आङो। आंनि फिसाजों आं बेखौ खालामनो हानाय नङा। खालामनांगौआ बेसो, जानायाव, थानायाव, उन्दुनायाव, जिरायनायाव बे इसोरनि बाथ्राखौ लोगोसे फरायदो। खालामदों ने? बिमाफोर नोंसोर बिबान लादों ने?